Hi लोगोफोर, वेलकाम बैक टू माय चैनल। जों दायो सिलेखाबारियाव थांनो ओंखारदों आनैमोननाव। बिथिंजाय लोगो सासे दं आरो आब' सासे। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आंना साइकेलानो जा केके गाबगासिनो दं लोगोफोर। जों दायो थांगासिनो दङ आनैमोननाव। नोंथांमोना जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामना होदो। जों दायो सफैबाय लोगोफोर आनैमोननाव। बेनो आनैमोनना न'आ। जा मिस्ट्रिफोर दंसोयो बिसानाव न' लुनो नागिरदों नालाय आनैमोनहा। खुन्था गायजेनबायानो नै। सिगाङाव बेयावमोन आरोना आनैमोनहा न'आ। दायो न' लुनायखाय बेथिंजाय लुना थाथ'दों आनैमोनहा। नै बे दुकानजों लगायदेरनायमोन आरोना न'आ सिगाङाव। दुकानावसो दंमोन आनैया। जा पान बानायगासिनो ओमफ्राय। लोगोफोर नै बेनो जोंहानि आनै दुकान होयो बिसा। दुकानावसो जगासिनो दङ मालाय। आनैया माबाफोर बुंगोन नामा आंनि चेनेलाव? आजिदो बिथाङा जेबो बुङानो। लोगोफोर नै बिसोर सानैया दादानि फिसाजो आंनि बिनानाव जायो। जेवजा सानैबो। बिसोर सानैनि नामा मा नाम दे बुंना ला। बिनिया जुमि, बिनिया सुमि। जों दायो कभार डान्सनि थाखाय एसे प्रेक्टिस खालामदों आरोना आनैमोननावनो। नै बे लोगोजों आंजोंनो बानायगोन कभार डान्सखौ। नोंथांमोना नायफादो। लोगोफोर जों दायो न'आव थांफिननोसै। आनै थादो। जोंना साइकेला बेलाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।